Tuang Sima, Tiata, Profil lama juga. Tahun baik, berat kesenangan mereka kalau kalau ada ya. Dah tinggi. Lu kalau gitu kita kena जोंनि नैबे माबाफोरनि माने फेलें दाजाथों आरो मोनसेया जाहैबाय माने जारिमिन आरो दौलें बेखिनियाव आं माने खालामदों जायो दा नोङो बे फिल्माव नोङो एक्टिं खालामदों फिल्माव नांगौ माने निजिनि स्क्रिप्टबो दङ ओमफ्राय आं एक्टिंबो खालामदों आरो स्क्रिप्टखौ आं लिरदोंबो ओमफ्राय खायसेखौ आं माने लकेसन डाइरेक्सनबो खालामदों ओमफ्राय नोंखौथ' आं खोनादों थियेटारावबो ओंखारनाय खोनादों थियेटारावबोथ' आं थाबोदों माने बुङोब्लाथाय 15 बोसोरसोआनो जाबोदों आरोखि माने हाइ स्कुल लाइफनिफ्रायनो आं थाबोनाय जादों दा बबे थियेटाराव दङ थियेटाराव होनोब्लाथ' गिबिनिफ्राय ओरैहाय सेरांमोनगुआव थाबाय बार'लाम्फा थियेटार होननाय ओमफ्राय आलायअरन ओमफ्राय ओरैहाय माने जोंनियाव माने नैबे माबा आयदाखिबो दङ आयदाखिबो थांनो गोनांमोन आं देग्लाय थांनाय जायाखै ओमफ्राय हाथरखियाव माने आं स्क्रिप्ट हरदों जाहैबाय देग्लाय मा नाम स्क्रिप्टनि नामा हाथरखियाव हरनाया माने नैया माबा फेलें दाजाथों बेखौ आंनो बानायदों देग्लाय नुगोन नैबे दा दुर्गा फुजा समाव बेनिफ्राय स्टार्ट जागोन आरोखि जोंहा बिथां पुलक बर'नि बियो ओमफ्राय जोंहा फामफुलिनोबो आं हरदों गांनैसो फामफुलि जोंहा एक्ट्रिस बे माने बर'नि फेमास एक्ट्रिस बेखौथ' मिथिगौ फामफुलिखौ मिथिगौ बेनोबो आं स्क्रिप्ट गांनैसो हरदों बेनिया जाबाय थियेटारनि नामा जाबाय आयराखि जायगाफ्राथ' बिराद माने नेचारेल मोजां आरो मोजां ओमफ्राय जेनेबा मा जायगा दंबा माबा मोनसे पार्कफोर बा मोनसे जारिमिन बायदि दं नामा जारिमिन होनब्लाथ' जेनेबा जोंनि नैबे ओरै हारसाफोरनि ओरै कलाक्षेत्र होननाया बे माने बर'निबो हारसानिबो जाहैबाय माने कलाक्षेत्र होननायजों लोगोसे हारसाफोरनि शंकरदेबनि गोदोनि बै बेयाव जारिमिन दङ बेबो दङ ओमफ्राय प्लास जोंनि बर'फोरनि माने आदोम हारिफोरनि जोंनि गोदो गोदायनि बर' हारिनि जाबायदि जालांनाय जारिमिन आरो बेफोरबायदि जिखुनु माने जोंनि बर' हारिनि आदोम हारिनि माने बर' हारिया बै गोदो जाजेनबोनाय डिमापुर समनिनो जोंनि नेचारेल जिखुनु माने सिस्टेम माबाफ्रा दं जोंनि हारिमुआ बेवहाय दङ बेखौ जों ओरैहाय नुगोन ओरै नैबे राइट साइडजों थांबाबो नुगोन आरो लेफ्ट साइडजोंबो थांबा नुगोन आरो बेखौ माने कलाक्षेत्रआव लाबाय माने मोननै जोंनि एसामिसनि आरो जोंनि बर'नि जायगा रायखस प्रमुखि नानु हारि राबन राजा नायनो हागोन नै मोसौ रायखस एखे गिदिर हाथाय आयौ फाग्लासो बिराद मोजां रायलायनो खेला खालामबा बर'नि नेरसोन दं आरो ना बेयाव थांगासिनो वा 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 बेखौ मा होनो लोगोफोर बेखौ मा होनो kenal kumain kemarin mau dikalkan pagurumba deh pagurumba